आं मा खालामो खालाम नाथाय नोंसोर आंखौ जेबो माबानो हाया साजा होनो हाया आन्टी हाजार बुजाबाबो सिङानो बायलांथों अब्लाबो नोंनि अहंखारा थांनाय नङा आरोना ग्रेट मानोना परेगा वैसे आन्टी ओमफ्रायथ' नोंनाथ' साख्रिया गैला बिनिफ्राय आंखौ नों बेहाय मा हिसाबै लोगो हमना बिदि फासन होफैलायखो नोंनि बे आंखौ फासायनायनि सिमाङा माब्लाबाबो जाया मिथिबाय बे चिल्लाव मत इतना ओके रिलेक्स आन्टी रिलेक्स आयु हां थोनो मोनलायथारबायना नों रायलायनायानो हां लागोलायथारासैदांहाय ओमफ्राय नोंसाजायालाय नोंसाजाया बहा खारफानानै दं आन्टी नों मिथिखाया नामा हाजारखि गाज्रिया खार होमबाबो सैथोजों मालाबाबो देरहाया आन्टी एबारथ' बिमा फिसा सानैजों फैबोला टेनसन गैला नोंस्रा प्लेनिंखौ बेहायनो खालामबाय थादो जेलाव आरो चक्की पिसिं बेफोरबायदि आरोना मा खालामनो आन्टी नों बेनिफ्राय बारग'ग्रोना ओमफ्राय आंखौ बे नोंनि एकदम दुगि भागि डायलग होनायफोरखौ नों होबानो जाबाय बेखौलाय बुंनांगौ मा थांखागोन आं बिनिफ्राय बारग'नानै बेथ'बा सोरबासो आन्टी आंनि फिसायखौ नोंसोर खस्थ' होदोंना बारला साजाया नोंसोरो बावबाय नामा सानना फिसालाबो दं हो बावाखै आङो बावाखै मानो बावनो आंलाय नोंसोर आंखौ गोसोखाङोबाय थायो मानो बावनो आंलाय दा नायदोना नोंसोरनि गोरोन्थियाव बिस्रा गथ'आबो आखेला जासिगोन ना बिमाबो गैला बिफाबो गैला मा जागोन गथ'ना जिउआ बेखायनो साननांगौलै आन्टी उन सिगां गासैबो नोंसोरनिनो गोरोन्थि बेयाव रावनिबो नङा बै गोरोन्थिनि दायनिगिरिया नोंबो दङ नोंबोसो बे गथ'नि बिफाखौ गोजान खालामदोंना आं खालामाखै गोजान बेखौ मिथिबाय बुरै नोंसाजासो बराय लाग्रा मालायनि फिसायखौ मालायनि हौवाखौ सानजावैसोलाय सानबेसे गावनि फिसानिफ्राय गोजान थानो हानो सानना नायदों हेल' सनामोन नै दिनै नुजाफैलायबाय आरोबाव आरो सासे आगैया बुंहरदों आरोना बे गाज्रि कमेन्टखौलाय माथो जेरावबो भिडिअ नुवाखैनो होननानै अब्ला आं बुंना होनि बेफोरबायदि गाज्रि कमेन्टखौ आं डाइरेक्ट डिलिट खालामखायो गोसोब्ला आङो रोखा दिन्थिना होनो हायो बिसोरनि गाज्रि कमेन्टखौ नामखौ गासैबो दंजोबो आरोना आरो बा भिडिअ बिनि थाखाय नुवाखै मानो होनबा आं डाइरेक्ट डिलिट खालामखायो बेफोरबायदि गाज्रि कमेन्टखौ आं आंनि भिडिअआव मालाबाबो दोना सोरबा बुंहरदों नामखौबो खिन्थानानै हो होननानै नामखौबो खिन्थानानै होगोन आङो बांद्राय बेफोरबायदि लिरना हरबाय थायोब्ला आरो आङो फेसबुकआवबो होखायो डाइरेक्टनो लोगोफोर फेसबुकआवबो आङो स्ट'रियावबो होना होयो एखनबा पस्टबो होखायो बांद्राय बेफोरबायदि हरबाय थायोब्ला आंहा फेसबुकबो दङ नालाय अब्लाबो नायनोबा नै लोगोफोर बेफोर कमेन्टखौ आङो डिलिट खालामबाय आरोना भिडिअनिफ्राय नाथाय आंनाव स्क्रिनशट दोनखाजोबदों आङो बेनिफ्रायबो गोबां बायदि लिरना हरबावदोंमोन नाथाय बेफोरखौ आं दिन्थिनो गोसो गैला मानो होनबा गेदेर नायो उन्दै नायो खोथा थायो नालाय लोगोफोर खायफाबा फेमिलि जयै नायो खायफाबा आगै जानाय बिदा जानाय बिबाजै जानाय बिदिनो आरोना मादैमोन जानाय आयंमोन जानाय गोबां नायो नालाय बेफोर गाज्रि कमेन्टखौ दिन्थिनो आं गोसो गैया बेखायनो नाथाय एसेबाबो बुंना होनांगौ जायो बुंनायाव जाय मानसिया लिरना हरदों बेखौसो बुंदों माने एसेबांबो बुंनो मोनदों होनना बिदि बुंनो हाया आरोना रावखौबो मोना बेबायदि जायबा लिरना हरदोंमोन आब'सो लिंलायबावदोंमोन सोमोन्दोखौ जेन'बा नों आब' लिंबाय आब'खौ नों बेफोरबायदि लिरना हरबाय बाबु जाय बिदि गाज्रि कमेन्ट हरोना बियो गावनि बिब'खौबो बिदिनो गाबज्रियो खोमादां आंनिबाथ' बिदिनो सासे आगैया सोंनाय हिसाबै आं बुंफिनना होबाय बेखौ आं डिलिट खालामबाय बेखायनो नुनो मोनासै भिडिअआव नाथायबा आं स्क्रिनशट लाखिजोबदों आरोना मेनसन खालामै गोबां बिदि जानला मानला लिरना हरबालाय बुंजाफिनखागोन नङा होमबा लोगोफोर एसेबाबो बुंनांगौ जायो अब्ला लोगोफोर भिडिअ लोगो मोनसिगोन जाय बेफोरबायदि लिरना हरो बे कमेन्टखौ खालि आंल' नुवाना गासैबो नायगिरिफ्रानो नुजोबखायो बेखायनो नों जाम्बाना जाम्बि बेफोरबायदि लिरनानै लाब गैया आरोना आरो भिडिअनिफ्राय डिलिट खालामबाबो आं बिनि सिगां स्क्रिनशट खालामनानै लाखायो आरोना लोगोफोर बेनोसै होमबा लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक होनो दाबावलां लोगोसे कमेन्टबो खालामबानो जाबाय लोगोफोर लोगोसेथ' आरो मोजां मोनग्राबो गोबां थायो गाज्रि मोनग्राबोथ' गोबाङानो थाखायो रावनिबो गोसोखौथ' गोजोन होनो हाजोबा ना नङा होमबा लोगोफोर जोंहा भिडिअ खालामनो मोजां मोनो जोंहा बेखायनो लाबोबायानो थागोन ना लोगोफोर नायनो मोजां मोनग्राया जाय मोजां मोनो बिथांमोनाबो नायलांबायानो थाखागोन स' लाभ इउ सोनामोन बयनिसिमबो आंनि आसलि सिनायथियाथ' बेसो नाथाय आइनि थाखाय आङो बेफोराव गोसो होथ'वासैमोन थेवबो मा खालामनो आंखौलाय बहा गारनो होसोबायानो थाखागोन बे गाज्रि सायाया आंनि सना थुनथुलिखौ मोनबावबाथ' जिउआव आरो माथो नांबावगौमोन ना गोसोब्लाथ' गावथारनोबो हायोमोन आं बे सानखौ गावथारना नोंखौ बिधवा खालामनो हायोमोन आं थुनथुलि नाथाय मिथिया
माया आंखौ लाखिबाय थायो मानोबा आंनि गोसोआ बेबायदि खालामनो मोनजुरि होथाराखै ओरैनोबा सासे बिबार बायदि बिनानाव दंमोन आंनि बे गाज्रि खामानियानो जाबाय बे मेहेरनि थाखाय मेहेरखौ बासायनायावनो आंनि बिनानावखौसो खोमाना लानांबाय आं नाथाय दा थाङै थुङै मेहेरनि बिदायानो आंनि मोजां मोननायखौ सेनानै लाबाय नों मानो हाबा जानायब्ला थुनथुलि नोंखौ दासान्दि दसे सम बावनोथ' नाजादों थेवबो माथो खालामबावनो आरोना आंथ' दाखालि आइखौल' सानोलै आइया जुदि माबा मोनसे जानांगौबा आं थांनानै थानोनो हानाय नङा खोमसि दरसि जाजोबगोन आंनि जिउआ आइया आंनि लाइफआव जोबोद देरसिन बयनिख्रुइबो आबा लाखि लक्ष्मण आबा न' सिङाव थाबाय थाखो मानो आबा दिनैलाय फैदो दाउआ गोदाफैद' सावखाबाय आं आरामनो औ आयै ओमफ्राय ना मोनसे जायगायाव थांनांगोनलै आंहा दिनै लोगोफोर लेंहरदों नोंनालाय थांनायफोरानो जोबाहाय आबा अब्लाबो आं दा जोबोद खुसि नोंखौ दासान्दि खुसियाव थानाय नुफिनदों आङो ओइ आयै मानसियालाय बेसेथो दुखुआव थाबाय थानांगौ दिनै दुखुफोरखौलाय बावगारखानांगोन ना थांनानै थानोबालाय बिराद ओंखाम उखैबाय आयै दाउखौ माबार गोदानानै ओंखाम जानांसिगोनलै आरोबा आं खुलिना होनाय दखाना मोजां दा मोजाङै सोलिहोनो हादोंना आयै ओरैनो थास्लायस्लायथ' मोजाङानो जादों दे हा न'आवबो एसे एनै थाइसे थाइनै माबायो राङा थायो आरो माब्लाबा समाव मोजाङानो जाबाय आबा नोंनि बानायना होनाय दखानखौ आं जोबोद मोजां मोनदों बिमाखौहा बिदिनो अनबाय थाबानो जाबाय दे जागोन आयै आं अनाबा सोरथो अननो दिनै नानिया थाबा बेसेबा खुसि जागौमोनलै आयै ने नानि रंजालिया बिसोर दखान खुलिनो आदा होनबाय थायोमोनलै औ आबा दा थानाय मोनबा एकदमबारे जोबोद खुसि जागौमोन बियो नाथाय इसोरानो सेना लांफिनबाय जोंनिफ्राय आंनि बिबार बायदि बिनानावखौ मानो एसेबां थाब लांखो दे आयै इसोरनि मायाखौलाय माबोरैथो सोरथो बुजि मोननो आबा जालालै आयै थाब दाउखौ गोदाहैनोसै आङो र' दे आबा बिसा खिन्थानायखौ आङो लिरना लाखाजोबसै जोंना परिखायावबो फैगोन होनदों फरायनायाबो नायनाय हनै आं आंनि फिसाला फिसाजोखौसो फरायजानो लुगैयो बेफोरबायदि नाथाय बेहासो आरो देनांहाय एकदमबारे रानिसो जागोन बांद्राय फरायबाबो आरो फिसाजो हिनजावसायालाय मा खालामनो दे बे मिजिङाबो जेना आरो खामानि मोनसे मोननै थिनबाबो आंहासो गाज्रि जेब्लायबो माबा गथ'खौ आंबो मोजां खालामनो सानो आंबोथ' एसे गाज्रि नङाना लिसा ओं आयै नोम्बैयाबो माथो नै दाबो सफैयासै माबानाव थांनाया गावनि बिनानावनाव ओं मामामोन दंना रायलायदों खोमा दां आयै मोनथिला दे आरो जावैसो फैनायखाय बाव गोमाबायसो नामा बियो न'आव फैफिननो थांनायाय थां दखानाव थांनानै सबाय एसे लाबो दालिखौबो एसे लाबोखादो आरोबा दावदै दैब्रि लाबो दै जागोन दे आयै औ आरो बारा गोबाव खालामनाङा फैसाखौ आङो हरखानोसै नों मोजां साननानै लाबो दै फैसाया गहोबोनाङा लामायाव आरो आगैमोना मोननैसो माबा सोंनायखौ रोङाखैनो फोरोंना हो मिथिदोंना नों नायाबा आरो एसे नों लेखा फरायनायावनो बे गथ'फोरा रोङाना गासिबो रोंजोबा आंथ' बुंदोंमोन आयै ओमफ्राय बिसोर गावसोरनो फराया गथ'फोरा मानो फराया जानो दे आङो नायफैबाय थायो दे नों दखानावल' थांग्रो आवल' रोंनानै आगैमोना रोङाबा बोरै जानो आरो मामिमोननो एसे मेथाइबो लानानै फै मिथिबाय कुरकुरि जानो मोजां मोनो जोंना आइया आरो बाबानो मा लाबोबावनोथाय डेरि मिल्क चकलेटखौनो मोननै लाबो दे आयै दे थांदो गोख्रै दा नोमफाय आरो खामानिया थाब ओंखाम मोनजायाबा दायो जालायगोन थांनाय औ आयं हेलौ बाबु नों बहाय दङ नों खुनजोनाव दङ नामा नों गोख्रैनो फैनायसाय हस्पिटालाव नाथाय मानो आयं मा जादों मा जादों माने नोंनिया नै बम बेरदेरानि मा जाखोबा डक्टरनाव लाबोनांबाय जों जा गाबख्रावबाय थादोंमोन मा आइया माबा जादों ओं बाबु बेखायनो नों हायोबा थाबनो फैदो दे नाथाय माब्ला माबोरै आयं माने आइया आरो बाथ्राया बेल' नङा नोंनियाबा खोन्थाहरदोंना हराखैमोन नोंनि नोंसालाया माने अलंबारा फैना दंफैयोथ' जोंनाव मा बुंदों अलंबाराबो जोंनावसो फैना दंफैयो औ मैयानो फैदों हारसिं ओमफ्राय हरबो थाबावदों दाबो दङमोन गथ'आ मानो फैदों बेखौथ' मिथिला जायखिया फैना दंफैयो बे जोंनाव नों गोख्रैल' फैदो बिहामजोजों फैयोना मायो हस्पिटालाव बाबु आयं आं थांगासिनो दानो ओमफ्राय आइया जेबो बांद्राय सिरियासथ' मिथिथ'वा डक्टरा नायदो र' सिरियासखौथ' बिदिनो बुंदोंमोन एसे सिरियास जानाय बायदि नाथाय माबोरै बम बेरदेरनो मोनखो आयं
मिथिला दे आरो बाबु फैनाय आइया माबोरै बिदि जानो मोनखो थांनांसिगोन आं हस्पिटालाव नै जावैसो साहाखौ फुदुंखाबायमोन आङो लुबाय फैदो आइयाबो दुगैदोंसो दुगैखांसिगोन बियो ओमफ्राय ओजों माबोरै जाखोबा माथो खिन्थायासै नोंसोरलाय अलंबाराबो जोंनाव फैना दंफैयो आइनो खिन्थाबा दा एसे बोरैबा जागोनलै आइयै आं दा हस्पिटालावसो थांनांसिगोनलै इमारजेन्सि जाथारबाय नाथाय मानो मा जादों सोर आइया हस्पिटालाव दंहैयोनो मारै जाखो बम बेददेरना होदों बुंदों हाबाब बम बेददेरना होनो जामाइसोनाव सोर माबोरैसै बेखायनो आं बमखौ गावनो गिखाथारोहाय एसे माबोरैथो बेबायदि बम गावलाबायनांगौ जाखो बेलाय मोनथिला आइयै थांनोसै आङो थुनथुलिया दुगैखाङाखै नामाथाय र' थुनथुलि हाबाब हा जामाइसोआ बिदि बम बेददेर जालायनाय माबोरै गावखोसै बेलाय जोंहा गिनानै मा जायो आरो जामाइजालाय हा गोरलै गथ' बायदि बमसो गावलाबाय थाखोमोन नामासो नङाबालाय मारैथो बिदि जाखोसै थांनानै नायनांगोन होमबालाय आंबो ओंखारसैहाय जाथो मा जाबाय थायोहाय जावैसो आंबो थांफानोसै होमबालाय र' ओंखारनि आं खानाय खानबानो जासिगोन बियो रायना बाजै आब'आलाय नानिया खामानि मोनगोन नामा होननानै एसे थांदोंमोन मा खामानि औ नोंलाय बहा थांनायमोन दासो फैनो बाजै नोंहा बेफोरबायदि सोंथि खालामनांगौनि गोनांथि गैया जेरावखि थां फै ओमफ्राय आब'आलाय मानो खामानि नागिरहैनांगौ नोंसो नागिरहैनांगौमोन नानि आं थांनो थिनाखै गावसो थांदों ओमफ्राय आंबो माइरं लायदोंमोन ना आइनि सारादुनि थाखायनो जा खस्थ' मोनबाय फैसाखौनो जगार जाजोबासै ना बेफोरखौलाय मा मिन्थिनो बाजै नों जगार खालामबानो जायोमोन माथो नोंसिना फेमिलियानो दङ बिहरबानो जायोना नोंनि फंबायबोथ' दंमोन दालाय माथो फैयासै खेबसे फैबाय थानाया आं बेफोरखौ जेबो मोनथियालै बाजै नोंनो जगार खालामना नोंनो हाखायो मिन्थिखायो आं नोंनावनो थाखागोन फैसायालाय आदायाबोथ' होखायो बियो बहा आरो नानि नोंदायालाय माला आंनो होफेरा होआसो जागोन आदाया माखौबा आरो दे बेफोरखौ उनाव रायलायगोन आं बिराद ओंखाम उखैबाय बाजै मा ओंख्रि संदों ओंख्रियानो जेबो गैया नानि आलुखौल' रुनानै बाथोन बानायबाय आं बिदि बाथोनजों जानो हायालै बाजै दालि सं रुनानैबाबो जानोसो बाथारबाय आं बेदर नाबो गैया जेबो गैया रायना दानो जों बोरै मोनजाथ'नो दे बेदर नाखौ अन्थाव बाथाव सासे नानि अखाफ्राबा बहा थांखो गामियावनो थांखो ना माबा गाबोन समफोरनो जेरैखि जायाबाबो होनोसै र' फैसा जगार खालामसै आगै मिहिराबो दासान्दि फनखौनो हरथारासै आंनाव ना बेनावसो मोनगोनबा फैसाखौ नावबो बोरै बिहरबाय थानो ना साख्रि मावो ना मायो बेबो गथ'आ थांनाया थिग जागोन नालै सिख्ला खावनो थांनायनि खोथा थै जेबो नङा दे माथो जानो आरोना लोगोनि हेल्प खालामनायालाय आंनिबो गार्लफ्रेन्ड मोनबाना जुदि बेबायदि हरा माया जाबाथ' लाइनाव फैखागौमोनलां डाइरेक्ट खोथा जियानो जाया मानो थांनायसै र' दामजाबायलै नाथायबा एसे बोथिखेरेना फरिगा मेहेरा आंथ' बेफोरबायदि लाभ गोसथोनायावथ' चाक्काराव थाला थेवबो गुबुनखौनो हेल्प खालामसाबनोसै दे बिसोरनि साननाया जुदि जाफुंबा बोरफोर मोनबाय खोमादां आंहाबो एसेसो सोरबाफोर गोसोलायबा बिसोरखौ बिराद मोनजानो लुबैलै आङो मानो होनबा आंनाथ' मोनलायबाबो आरो मोननैजों समानसै ना थेवबो आंखौल' रावबो दा हास्थायथोंसै आरोना आं रावनिबो नंलाना आइखौ बोरैबा मोनथिबा जारला जागोनलै एसे खोन्थालांखानांगोन लेट जागोन होननानै बाराबा फैनोबो हागौ नङाबा लोगोजों बाजैमोननावनो ओजों बाजैखौ लांनानै बिसिनावनो थाबोनोबो हानाय ना आङो दा फन हरसिगोन बेलाव गैया ओमफ्राय थांसै आङो र' आदा मन्थुआबो थाङो नामाबा नायबाय थानो आंनि सनामोन लाइकखौ होनो दाबावलां दे एसेबाबो मोजां मोनदोंबा नोंथांमोना कमेन्टबो खालामबानो जाबाय जाय कमेन्ट खालामनो मोजां मोना सनामोन लाभ इउ जाबा दा जाबाबो दसे सम लाबोलायबायना सनामोन बा बिमा फिसा मा सावरायबाय थाखो नोंसोरो आफा आइया आंनो क्रिम गोदान लाबोदों पाउडारबो लाबोदों थावबो लाबोदों बेखौ फुननानैथ' आङो जा मोजां जासिगोन गुफुरबो जासिगोन आं नंगौना पिंकि आइ दे औ आं अनलाइनाव बिहरदोंमोन आरो मोजांखा बेखौ फुनबोला एकदम गाज्रि नुनायफोराबो मोजां साफा एकदमबारे सुन्दरि जाबोयो नंगौ नामा नाथायबा बेफोरनि मा गोनांथि मानो आफा आंबोथ' आब' मिलिसा बायदि गुफुर जानांगौ ना नाङालै आइ मानोलाय गुफुर जालायनांगौ दे महरा जेरैखि जाया मानो गोसोफ्राल' मोजां जानांगौ दा नङाहाय मा मिजिं महराबो एसे साफा जाबोला मोजां जायोना आइ
हेल' आयै आंथ' जा गुफुर जाबावखासिगोन क्रिमखौ फुनबोला दे आरो नाथाय बिमा बारा बेफोरबायदिखौ फुनलाबायनो नाङालै उन्दैनि मोखाङाव बेबा आरो मा मोखाङासो गाज्रिसिन जाबानोथ' जेबो नङा दे बिफा आं मोजां नायखानानैसो बिहरखादों आंनि सानैसो लोगोआबो फुनहोदोंनो बिसिनाबो माने सिथर माबा माबि जानायफ्राबो खारजोबदोंनो दा एसे महरखौ मोजां नुबाय गथ'फोरनिखौ दे अब्लालाय ओमफ्राय नै खोनासं दिनै आं एसे लेट जाबोगोन मोनाबोनोबो हागौदां दा फन खालामबाय थानाङा आरो आंहा बेस्थ' जाबा फनखौबो हमनो हायाना आंनि मिलिसाया टिउसनाव थांबाय दा औ दे जागोन ओमफ्राय गैया दहायनो थांबाय टिउसनाव दे होमबालाय गथ'आ फरायनायावबो मोजां ना बेखायनो टिउसनफोरखौबो मोजांखौनो हमना होबाय आङो दहाय बिफा एसेसो फरायनाया मोजांबालाय मोजां जायो टिउसनफोरबो हमना होबोलालाय माथो खालामनो आंहाबो फोरोंबाय थानो समाबो सोलाबलाय लाङा नोंबोथ' आरो हाजोबनाय नङादां माने क्लास लायै क्लास बिदि एसे हार्ड जालाङोना हागोन दे आरो आंबो एसे एनै हायो नाथायबा खामानियानो सोलाबा आंहालाय आरो एबार फैगोन मासनिफ्राय जोंनि बाबु सोमला नानिनि थाखायबो बे टिउसनखौनो हमनोसै ने ना माथो होनो नाङा दे मिजिं बिखौ आं मोनसे रायलायना दोनखाबाय बिनिफ्राय एसे साबसिन मोनदां अ बेलाय माथो गाज्रि जाखोमोन ओमफ्रायलाय जमा मालाय बिब' फंबाय जमा फरायगौमोन ना नाङाहाय आंहा रायलायखाबाय माथो दे नोंनि गोसोसै बिदिबा आफा आंनो दा फैनायाव चकलेट केकखौ लाबोफादो जागोन दे आइ आं चकलेट केकखौ लाबोफागोन आंहाबो खामानिया जि बारायनोसै माइयाबो दाबो हानो मोनासैहाय मिजिं खामानियानो सोलाबलाय लाङा जागोन दे लासैनो आरो माथो ओमफ्राय मोनसे खोथासो बुंनो सानदोंहाय आं मिजिं नों जे माबा माबि मिथाइ लाबोयो औ मा जाखो बेखौलाय आं फैबानो नोंनि आखायाव होखायोना जमा रानना जानो थाखाय होनायाथ' होनाय र' नाथायबा दाख्लै दिवालियाव एकदमबारे जोङो नानि आं बुंखादोंमोन नानि जानोसै नामा होननानै गासैबो जाबाय दानाबा उनाव जागोन होननानै आंखौसो होआखै रानाखै दोनाखै आइया होनना बिबैनोसो खोन्थाना हगारबायहाय बिदि होनना मानो बिदि दे हा माथो बेबायदि बुंनांगौ जाखो औहाय हामाबा आंथ' होखायाना दोनखादोंमोन गाव जाथ'वा होनबाय फार्स्टआव जासिनायाव दाना उनावबा होआखैसो जागारबायहाय आं मालाबा जाखुमायोहाय मेथाइखौ नोंनि मेगनावनो दानना होयो समान समान आइयाबा दानाबा जि रायबायहाय आंखौ हाब गथ'आलाय मानो बिदि खालामनांगौ जाखो दे मिथिला दे आं बिमा गदायखायसो आंखौ गाज्रि मोनो नामा नानिया जोंहा आं बिदि सानो अब्लाबो आं सिरि थायोहाय मिजिं मेगन मेसिबनानै आफा ओमफ्रायथ' आब'नोसो बांसिन होबावखायो आइया आंसो एसे खम मोनजाबावो आदायाबो नंगौ नामा नाथायबा नानियाथ' बिदि खालामफेरामोनलै माथो बुंबावनो आरो बिमा गदाय जाबाय नालाय बेखायनो दायालाय आंहा जाखागोन नानि जोंहा नानिया बिमाबो उन्दैनिफ्रायनो मोनाखै नालाय दा नोंनो एसे नायबाय उन्दैनिफ्राय एसे गनायनो थाखाय गोब्राब मोनोदां बियो अब्लाबो नों एसेबां रागा जोंना दे एसे बुजायबानो जाबाय आरो आंबो बुजायगोन र' नोंबो बिदि रायलाबायना गथ'खौ लासै लासै बुजायबानो जाबाय दा गाव गनायबाबो गनायाबाबो नोंनो बिनि आइ आरो बेबो गनायनांसिगोन उफायथ' गैला भाय अब्लाबो आंथ' जि अनो गथ'खौ बिमा गैया होननानै आं बिदि बिमानि खमि दाजाथों होननासो अनो एखनबा नांगौबा आंनो दामोन जाथों मिजिं अब्लाबो आं गथ'खौ बिदि नायगार दोनाहाय जायखिया रानि गाज्रि मोनलायबाय थानाङा दे मोजां बुजायबानो जाबाय आं खामानिया लेट जाबायलै उनाव रायलायसिगोन आं आरो बुंगोन आं र' नानिखौबो आयै मोजां जाबायना आफानि खिन्थाबाय औ आइ पिंकि एबाराव माने नोंबुआ जोंखौ बेफोरबायदि एरना होलायदोंथ' बिबैनो ने नै आयै जोंबो गेलेनोसो होनबावदोंमोन बेयो बमाखौ ओमफ्राय जों गेलेयाखै आदाजों आंजों लाय नोंसोरजों लोगो जानो बुंबायानो थाखागोन र' नोंसोरनिफ्राय बाब्बासिन जानो नागिरोलै एखनबा ना बे दङाथ' जोंनिबो ना बेनाथ' बिमाबो गैबावासो बिफा थाबोला गोरलैसिन जायो नालाय बियो दुगिसिन जायो ओमफ्राय आयै मादैया माला फैगोन जोंनाव मादैयाबो र' फुजा जाहैनानै फैयाखैनोमोननो दाबा फैयोना फैयाखै फैबा लेंहरगोन र' जोंनाव आं मादैजों आलासि जाफैनो खोन्था जोंनाव मादैजों आङो मोसानोबो सोलोंगोन मादैयाथ' मोसानो गोरोंथारना आयै औ आइ आरोबा क्रिम माबा माबि पाउदारखौ दिनैनिफ्रायनो फुनदो नोङो गुफुर साफा एकदम सुन्दरि जागोन आइ बांद्राय गोबाव नांनाय नङा दे एसे फुनबोलानो लासै लासै गुफुर जालांगोन नों आब' मिलिसानिफ्रायबो साइसिन जागोन ना आं आयै औ बेलाय मा बिनिख्रुइ साबसिन जागोन नोङो एकदमबारेनो एकदम परि बायदि ओमफ्राय आबैयाना बे मिलिसाखौसो जि अनखायो आयै जोंखौ माबा सैया सैया खालामनो नागिरो बे बुरिया नाथाय जेबो नङा दे आइ
जेबो नङा बे बुरिया सैयाबाबो बे न'आ जोंनिसो आरो बेहाय नोंसोरो गोसो बायदि थाजेखौ खालाम गोसो बेखौनो खालाम आरो लेखाबो फरायदै लेखाखौ बारा माबा फरायालासे दाथा जाम्बि जानानै थागोनबो माथो जोंनाव आनै पुलिस फैनो नागिरदोंनो अबावलाय पुलिस जाबावनो बिना साख्रियानोबा गैलानो दा हे नंगौ आं नुफेराखै आयै नोंलाय बहा नुनो आइ सिगां जों माबा नोंसोर उन्दैयाव फैबाय थायोमोन नाथाय दा देरनानै फैनाय जायाखै र' बिसोर बारा लोगोबो मोननाय जायाखै आं बिजों माबा हाबाबो जाबायना आरो बेबो बेखायनोसो ओमफ्राय मामाबो फैगोन ना आयै आफाया बुंदोंमोन औ नाथाय बियो हले डेन्जारसो मानसिया बांद्राय बिजों नोङो बिदिनो दुस्थामि बारा दाखालामखा आरो दे ओमफ्राय आयै मैया नों मिथाइ दोनदों ने र' दा आदा सुमला फैबा जाबानो जाबाय मादै आबै मारै जाखो आया एकदमबारे बोरैबा गाबख्रावबाय थादों नोमाया फम बेरदेरनानै बेहाय लाबोबाथ' बाबुजि नोमाया एकदम गाबख्रावबायानो थादों आब'आ बाबु मारैथो बेबायदि जाखो ओमफ्राय वा आया बबाव हरखाबै बिदि जाबाय दे दिवालियाथ' दाख्लैनो जोबदों होमबा आयालाय बमजों मा गावदोंमोन ना मायोबा जानोहाय बारा मोजां मिथिया ओमफ्राय बमखौ मा खालाम सिबनानैसो गारहरनो नागिरदोंमोन ना माबा आरो गथ'फोर मेरला फैसोदोंमोन ना आबै गद आबै ओमफ्राय आफाया बोरो ओमफाजों नोम्ब'जों बेयाव डक्टरजों रायलायबाय थादो र' थांनाय आबौ ओमफ्राय मा बुंदों डक्टरा आबै आयै खाख्लाबख्लाबसो मोनजोबलाय लांबाय आंनि आइ फिसाजोआ जेन जेबो दाजाथों इसोरनि अननायाव मोजाङै मोजां हामथों दे इसोर बिदि दा बुंलै आबै बिदि दा बुं आया जेबो जाया र' आं डक्टरजों रायलायहैबावनि दसेयावनो बेबायदि जाबाय जुदिया आबै सना ओमफ्राय नोंसोरबो माथो बैयाव थांदों होननायखाय जोङो अब्लाबो लिंहरबाय खोन्थाहरबाय नोमायाबो बेयाव बिदि जाथारबायबा नोंखुनजोआ न'खरावनोथ' मानो बिदि जाबाय थाखो जामाइजाबोलाय आयौ हाबाब गथ'फ्रानो लगायना गालांदोंमोनदां बाराबा थाब बेराहाय अब्बा बमा आया थाबैनो मोजांल' जाथोंसै आबै आं गोसोआनो मोजां मोनथारासैलै मानो जोंहा न'खरावनो बेफोरबायदि खैफोदानो जोबा हाबाब जामाइजो गोसोखौ हमथा इसोरखौ फोथायनाय लाखि गोसोखौनोथ' हमथादों जेन जेबो दाजाथों बिहामजोआ मोजां हामथों आबै बिदि दा सानसै मोजांल' सान आया मोजाङैनो हामगोन दे ओमफ्राय डक्टरालाय मा बुंदोंबा आंथ' खोन्थाहरबाय एकदम गावखौनो जेबो बोरैबा मोनजोबखादोंहाय आंबा गाबख्रावबाय थानायाव मा जाखोसो नंदोंमोन दानाबा नायबा दे होमबा सोनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों जेबो उसुबिदा जायाबा